अक्ट'आव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन आरो बिनि थाखाय सरकारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिगनेटरिस आफादफ्रा दायो बावहाय नांफादों बावहाय जाहाथे बे मेल मिटिङा जेन' साक्सेसफुल जायो बिनि थाखाय जोंबो हानायमानि जोङो मदद खालामगासिनो दङ बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जालाङो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो 2000 बावहाय जोङो भलन्टियार मावसोम हान्जाखौ जोङो थाम-थिम खालामनानै दोनदों पुलिसफोरखौ मदद खालामनो थाखाय जेन' जोंनि बे हाबाफारिया आब्रुथि गोनाङै जेन' जायो बिनि थाखाय जोङो बेखिनि हाबाफारिखौ जोङो लादों जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों बर' रायजो राजाफोरखौ गाहायै मानो होननानै बुङोबा भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा बिथांनि नाजानायाव बिथांनि थिननायाव दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो लोगोसे बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बेखौ जों मोननो हाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव जों गोबां सोलोंथाइनि फसंथान मोनदों जोंहा गंथाम सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि ट्राइबेल इउनिभारसिटि स्पर्ट्स इउनिभारसिटि बेजों लोगोसे NIT बेबायदिनो गोबां फसंथानफोर दं जि फसंथानफोरनि गेजेरजों जोंनि बे फरायसाफ्रा लाब जागोन आरो बेबायदिनो गोबां डेभेलपमेन्ट पेकेजफोर दङ इन्डास्ट्रियेलफोर दङ बेफोरजों जोंनि बे हालामा जौगाखांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नोंथांमोननि गेजेरजों गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आरो बे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि गासै रायजो राजा बर' आरो गुबुन रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन जे बाहाय बयबो बाहागो लाफैनांगौ आरो जोङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ जोङो साबायखर होनांगौ जों हामबाय होनांगौ जायनि थाखाय बिथांनि थाखायसो बे गासैबो सम्भब जाबाय बेनिखायनो बावहाय बयखौबो हारि धोरोम बासियालासे बयखौबो फैनो थाखाय जों नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायबाय दिनैसिमाव बावहाय फ्राय 90% हाबाफारिया दा बेलासिनि बिथोराव जोबगोन गासैबो माने गोख्रै गोबां स्पिडजों बाहाय खामानिफ्रा सोलिगासिनो दङ मिजिंथिदों दा बेलासियावनो फ्राय 90% हाबाफारिया जोबगोन